खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। रैमालि एकाडेमि बिएड कलेजाव कनभकेसन हाबाफारि। फिसाज्लानि गोब्राब बेरामखौ फाहामथाय होनो थाखाय सासे रान्दि दुखिया बिमानि रायजोनिसिम आरज। हिमाचल प्रदेशआव बास जाब्रबथायजों सा 8 सुबुंनि जिउ खहा आरो सा 10 जोखोम। मणिपुर पुलिसआ काछाराव UNLFP नि सासे केडार हमदों। रुक्मिणीगावआव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोना जोखोम। CM रिलिफ फान्डनि दान्थे-बिदान्थेखौ साबायखर होयो गिबि मन्थ्रिया। तामुलपुराव मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमदों। बाक्सायाव मोननो हादों सासे जोनोम जागोदान खुदिया। बुरापाहारनि मोनबा जायगायाव हा गिसिखादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनै 8 आगस्ट शनिबारखालि बिजनीआव रैमालि एकाडेमि बिएड कलेजनिफ्राय 2026 मायथाइनि बिएड डिग्रीखौ उथ्रिसारनाय फरायसाफोरनो फोरमानलाइ गथायनो थाखाय कनभकेसन हाबाफारि खुंनाय जायो। हाबाफारिनि गिबियावनो फरायसालिमानि गोरायुं डक्टर देबानन्द सिन्हाया बयखौबो बरायनानै लाग्रोयो आरो रैमालि एकाडेमि बिएड कलेजनिफ्राय देग्लाय बोसोराव 100% उथ्रिसारनो हानाय खौरांखौ फोरमायथियो। बेनि उनाव भाइस प्रिन्सिपाल इन्द्रजित दासआ आलासिजों लोगोसे फरायसालिमानि गासै फोरोंगिरि आरो स्टाफफोरखौ सिनायथि होयो। दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव कामरुप बक मडेल फरायसालिमानि गोरायुं डक्टर रमेन बायनआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सोलोंथाइनि सोमोन्दै जोबोरैनो बेसेन गोसा बिबुंथि होयो आरो गिबि बिएड डिग्रीनि फोरमानलाइखौ गावनि आखाइजों गथायग्रोयो। बेबादिनो डक्टर गोमोथाव बसुमतारी, डक्टर राजेन बसुमतारी, डक्टर देबानन्द सिन्हा आरो सदानन्द दैमारिमोनहा गासै सा 100 फरायसाफोरनो गावबा गावनि फोरमानलाइखौ गथायो। दिनैनि बे मेहेरगोनां कनभकेसन हाबाफारियाव 3थि सेमिस्टारनि फरायसाफोरा मोसाग्लांनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हायो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हास्रावबारि गामिनि थागिरि अशक नार्जारिया थांनाय दान मोनथाम सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। मोदोम बुनाय, आथिं आखाइ बुनाय बायदि रोखोमनि बेरामजों नाख्रेबजादों अशक नार्जारिया। नखरनि जा एसे दं बारि बागान, दाउ, अमा, बोरमा बायदि फाननानै गुबुन जायगाफ्राव फाहामथाय लादोंमोनब्लाबो नाथाय मोजां फाहामथाय होनो हानाय जायासै, जायनि थाखाय दिनै नखरनि रान्दि दुखिया बुरि बिमाया मेगनाव मोदै लानानै आखाइ खबजोबनानै फिसाज्लाखौ मोजां फाहामथाय होनो आरो गोजौ फाहामथाय होनो थाखाय जायगानि MLA, MCLA आरो रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ हास्थायदों रान्दि दुखिया बुरि बर' बिमाया। लोगोसे गामिनि थागिरि सुबुंफोरनिफ्रायबो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायो। सोरबाफोर बेरामिखौ फाहामथाय होनायाव अनसुंथाइ होनो गोसोब्ला 6901723579 6901369231 जानबुं नम्बराव फन पे खालामनो हागोन। लोगोसे SBI नि एकाउन्ट 442182601004 IFSC कड SBIN 0013255 आवबो दैथायहरनो हागोन। हिमाचल प्रदेशनि साम्बा जिल्लायाव सनिबार फुंनि समाव गंसे गावारि बास जाब्रबथायाव ड्राइभार आरो कन्डाक्टरजों लोगोसे गासै सा 8 सुबुंफोर जिउ खहा आरो सा 10 सुबुंफ्रा जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जाब्रबथाया देउति ओनसोलनि सालुन्स म'र खाथियाव बैरागर तिस्सा लामायाव जादों। शर्मा बास सार्भिसजों सालायजानाय बे बासआ बैरागरनिफ्राय साम्बासिम हान्थिनाय समाव कन्ट्रल गोमानायनि सिगाङावनो लामानिफ्राय गाहाय बाहागोआव गोग्लैलांदोंमोन। जाब्रबथायनि समाव बास गारियाव गासै सा 18 दावबायारिफोर दंमोन। बे जाथायखौ नुनानै जायगानिनो सुबुंफोरा गारिनि दावबायारिफोरखौ मदद खालामनो थावनिसिम थांदोंमोन आरो बिबानगिरिफोरनो खौरां हरदोंमोन। नेशनेल डिजास्टार रिस्पन्स फर्स, पुलिस, हम गार्ड, अर खोमोरग्रा सिबिथाइ आरो रेभिनिउ बिफानजों लोगोसे रैखाथि हान्जाफ्रा जयै जिउ खहा जानांनाय सुबुंफोरखौ बोखांनो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय खामानि मावदोंमोन। बेनिनो गोब्राबसिनै जोखोम जानाय सा 10 सुबुंफोरखौ साम्बानि जवाहरलाल नेहरू गभर्नमेन्ट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ दासिमबो मावख'आरि महरै फोसावनाय जायाखै। लोगोसे बे समाव बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ गुवारै मिथिनो नायबिजिरनायखौ जागायो। बिग्रायारि खामानिनि बेरेखा मोनसे अपारेसन खालामनायाव मणिपुर पुलिसआ इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट नि सासे केडारखौ काछार जिल्लानिफ्राय हमनो हायो। हमजानाय सुबुंखौ आकयजाम शंकर सिंह उर्फे सेप्टा होननानै सिनायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला पुलिसआ बिखौ काछार जिल्लानि उत्तरबननि सिङाव थानाय गासाइनपुर फार्स्ट पार्ट गामियाव थानाय गावनि न'निफ्रायनो हमनो हादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला दायनिगिरिया सिलचर इम्फल हादोरारि राजा लामायाव ट्राक सालायगिरिफोरखौ हुमखि होना रां जाख्ल'नाय खामानिजों लोब्बा दंमोन। बेनि अनगायैबो बिखौ मणिपुरनि जिरिबाम ओनसोलाव रां जाख्ल'नाय आयेन बेरेखा खामानि मावनायनिबो सन्देह खालामदों। बे समाव दायनिगिरिखौ गुबुन बिग्रायारिफोरजों माबाफोर सोमोन्दो दं नामा बेनि बागै मिथिनो बिबानगिरिफ्रा सोंथि खालामनो नायबिजिरगासिनो दं। गुवाहाटी रुक्मिणीगाव ओनसोलाव शुक्रबारखालि गोख्रैथियै खारनाय ट्राकआ गंसे स्कुटिखौ सौख्रांना खारलांनायनि उनाव सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। बे जाब्रबथाया रुक्मिणीगाव फ्लाइअभारनि सिङाव जादोंमोन।
जोखोम जानाय लाइमोनखौ 18 बोसोर बैसोनि हरसित बरा होननानै सिनायथिदों। जाब्रबथायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा थाबैनो जोखोम जानाय लाइमोनखौ मदद होनो थावनिसिम खारलांदोंमोन। बेनि उनाव लाइमोनखौ फाहामथायनि थाखाय डाउनटाउन हस्पिटालाव लांनाय जायो। बबेखानि लाइमोननि देहायारि हालोदखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। नुगिरिफ्रा जाब्रबथायनि उनावनो ट्राक सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोन होनना रिपर्टनि गेजेरजों फोरमायदों। खौरां मोननायनि उनाव दिसपुर पुलिस थानानि बिबानगिरिफ्रा थावनियाव सौहैना जाथायजों सोमोन्दो थानाय ट्राक ड्राइभारखौ नागिरनो आरो जाथायनि बागै गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फुन्जि एबा CM रिलिफ फान्डखौ लाना सोलिगासिनो थानाय दान्थे बिदान्थेखौ साबायखर होयो। दैबानानि अनसुंथाइ आरो गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ फुन्जिखौ लाना दान्थे बिदान्थे सोलिनायनि फिननाय होनानै गिबि मन्थ्रिया बुङोदि माखासे सुबुंफोरनि गाज्रि फोसावदिंनाया सुबुंफोरनि थाखाय सार्थ गैयालासे खामानि मावनो आरो हेफाजाब होनो लुबैनायखौ बांहोदों। बबेखानि मानसिफोरा आंखौ जेसेबांनो सोंखारिगोन एसेबांनो रां आरो मासिफोरा बांगोन। सनाखौ जेसेबां सावगोन एसेबांनो जोंगोन। आंखौ सावरायामोनब्ला 102 मासि मोननाय नङामोन। दाबो आंखौ रायामोनब्ला गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ फुन्जियाव 100 कौटि रां जमा जानाय नङामोन। जोंनो नेशनेल डिजास्टारनि नटिफिकेसन नाङा, नांगौ हादरारि सुस्रांनाय। आसामनि दैबानानि जेंनाखौ हादरारि जेंना महरै फोसावनाया गोजाम दाबिखौ नेवसिना गिबि मन्थ्रिया बिगियानारि आरो इन्जिनियारिं आदबजों सुस्रांनायनि सायाव नोजोर होयो। तामुलपुराव एन्टि-पचिं अपारेसन खालामनानै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। शुक्रबारखालि हर गेजेराव मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै स्पेसियेल टास्क फर्सआ तामुलपुर जिल्लानि बाङालिपारा ओनसोलाव एन्टि-पचिं अपारेसन खालामनानै थाइनै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। बबेखानि हमजानाय सानै सुरां फालांगिरिखौ तामुलपुरनिनो थागिरि 29 बोसोर बैसोनि गोहोम बसुमतारी आरो 23 बोसोर बैसोनि सोदोबमा बसुमतारी होननानै सिनायथिनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेसनाव STFआ 4 केजि लिरथायनि थाइनै मैदेर हाथाइखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय मैदेर हाथाइया थाइसेया 2.9 केजि आरो गुबुन थाइसेया 1.97 केजि लिरथायनि होननानै बुंदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सुरां फालांगिरिफोरा बे थाइनै मैदेर हाथाइखौ 6 लाख राङाव फाननो नाजादोंमोन आरो सेरसेयाव 1.5 लाख राङै फाननो थाखाय दाम-दर खालामदोंमोन। बे जाफुंसार अपारेसननि उनाव STFआ मोनसे FIR थिसननानै सानै सुरां फालांगिरि आरो जब्द खालामनाय मैदेर हाथाइखौ हाग्रा बिफाननो गथायो। बेनि सायाव हाग्रा बिफाना नायबिजिरनो जागायदों आरो बेजों लोगोसे हाग्रानि जिब-जुनार फालांगिजों लोब्बा थानाय मोनसे गेदेर इन्टार-स्टेट आरो पेन-इन्डिया नेटवर्कआ सोमोन्दो थानो हागौ नामा होनना सन्देह खालामनाय जादों। बाक्सा जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव आरो बिमा माहारिखौ लाजिफोनांनाय जाथाय। लामा सेराव बोखांनो हादों सासे जोनोम जागोदान खुदिया। बाक्सा जिल्लानि आथियाबारियाव दिनै फुङाव बोखांनो हादों जोनोम जागोदान खुदियाखौ। सोरबा अन्थाइ बिखा बिमा बिफाया गारलांदों जोनोम जागोदान खुदियाखौ। जोनोम जागोदान खुदियाखौ गोग्गो देहा आरो मोजां हालोदावनो बोखांनो हानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला सोरबा अन्थाइ बिखाया गारना दोनलांनाय खुदियाखौ दिनै फुङावनो जायगानि सुबुंफ्रा नुनो मोनो आरो बेनि बागै पुलिसनो खौरां हरो। बेनि उनाव खुदियाखौ बोखांनानै चाइल्ड वेलफेयार कमिटि CWC नि जोथोनाव लाखिनाय जायो। बबेखानि बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो बेनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायदों आरो खुदियानि बिमा-बिफा आरो नखरखौ नागिरनानै संदाननो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। कालियाबरनि बुरापाहाराव फिन खेबसेबाव हा गिसिखानाय जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बुरापाहारनि गुबुन गुबुन 4 जायगायाव अन्थाइ आरो हा गिसिखादों। अखा हाबाय थानायनि थाखाय फुंनिफ्रायनो हा गिसिखानाया जादों। हाजोनिफ्राय अन्थाइ आरो हाया गिसिखानानै हादरारि राजालामायाव गोग्लैफैयो आरो फबसिनो, जायनि थाखाय हान्था-मेलानि जेंना सोमजिदों। जाउनाव फुंबिलियाव राजालामायाव ट्रेफिक होंगो-दोंगो जादोंमोन। गुबुन फारसे हा गिसिखानाय जाथायनि जुनै गंसे ट्राकआबो जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। नाथाय बे जाथायाव दासिम रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। बबेखानि खुंथायआ लामाखौ थाबैनो बोस्रांदों आरो हान्था-मेलानि थाखाय खुला खालामदों। नोजोर होनो गोनांदि साननै सिगांबो बुरापाहाराव हा गिसिखानाय जाथाया जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।